बर'नि खुगायाव बड'फानि नामखौ लानो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ लानो समाया मुगै सुगै खुगा बिसिनि साख्रि दिथब होदों माबा साहा बागाननि बिफांनि फैसा होयोनो राबार बागाननि बिफांनि फैसा होयोनो जोंनो मानो नांगौ जोङो मानो बे बिफांखौ जावखुनानै मानो फैसा लानो जोंनो थांना थानाय जोंनि मोन्थायखौसो नांगौ जोंनो भबिष्यतनि निरापत्ता नांगौ बे हानि थाखायनो जों आन्दलन खालामदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे बासबारिनिफ्रायनो सिगाङाव 87 आन्दलना जाजेनदों नाथाय बे समाव 92 डिमान्डखौ लानानै जादोंमोन बासबारिनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लेट एन्ड लेटलि डिभाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट उइ वान जास्टिस बे स्ल'गानखौ बड'फाया बे बासबारिनिफ्राय होजेनदों जानि बिटिआरनि सरकारा CEM प्रमद बर' आरो EM फेरेंगा बिथांमोनहा सिखावै बे हाखौ कम्पानिनो दिनै होनो नागिरदों बे जोबोद मुगैथाव बयखौबो खुलुमबाय बे चेनेल जादों माने दा जों खोनानो मोन्दों पुलिस प्रटेक्सन फैबायबो जों बहुद गोबावनिफ्राय उन्दुनायबो गैया जानायबो गैया जों दा लामा बेंथा फैदोङो आरो दा बेयाव खुन्थिया गायनोबो नागिरदों मा हिसाबै खुन्थिया गायनो नागिरदों जों आबै आबौनिफ्रायनो जों बेयावनो थांनानै दङ आबै आबौमोनजोंनो दखल खालामना बियो बे जायगानिफ्रायनो दा दाखालि बे प्रमद बर' साराबो लिंहरदोंमोन 2 थारिखआव थांदोङो रायलायहैदों प्रमद सारजों प्रमद सारनि खुगायावथ' खोमायाव जों सोनानै फैबाय रायलायनायनि गेजेरजों जों बुंबाय जोंनियाव बे पावार प्लान्टआ जानो मोना होननानै बा जों होआ होननानै भेरि क्लियार होननानै बुंनानै फैखाबाय आरो मानो बेबायदि प्रटेक्सन फाथायहरबावगोन बियो थंकर बर' भाषाखौ बर' फिसाफोरखौ जाजोबनो नागिरदों मा जेरावबो थां बर'नि हाखौ सिख'लायनाय जोंनि पद्मजरायाव जों खुनु दिन खोनायाखैमोन प्रमद सार जे जों जि बिदि जागोन नोंथाङा जोंखौ बोरै थैसब माबायदि सबखौ दाखालि आंनो सिगाङाव आंनो बुंनानै फैदोङो जे बे पावार प्लान्टखौ नोंथाङा बबेबा दोरोदनानै लांदों होननानै दिनै आरो मानो पुलिस प्रटेक्सन फैबावखो क'क्राझाराव आंनो थांनानै रायलायहैदों नोंथांजों आरो मा बुंबावनांगौ जों होनो हाया बे हाया जोंहा मोनसे दङ जों फाननो जों हगारनो हाया बेखौनो जों बुङा प्रमद सार नोंथाङाबो बाहाय साइलेन्ट जानानै थादो नागारनानै थादो हायोबा नोंथाङा सिभिल प्रटेक्सन खालामदो खोथा जोब्बाय बेयावनो फैसा চকী আৰু মাওবাৰী এইবিলাক গাঁও মানে ৰাইজে আজি এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী লৈছে আমি মাতি নিদিম যেহেতু ইমান দিনে আপোনালোকে আন্দোলন কৰি আহিছে বাংলাদেশত বিভিন্ন মিটিং হৈছে বিভিন্ন দল সংগঠনে আপোনাৰ তাতে প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰিছে কিন্তু আজিলৈকে এই ক্ষেত্ৰত কোনো বিটিআৰ চৰকাৰ হওক বা অসম চৰকাৰ হওক কোনো ধৰণৰ গুৰুত্ব আৰোপ কৰা নাই অহা নাই এতিয়াও আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ এতিয়াও অহা নাই আমি বহুত দুখ আমি এতিয়া 3 মাহ হল আমাৰ এই ৰাইজসকল খাওয়া নাই দাওয়া নাই খুব দুখ হৈ আছে আজি মানে পুলিচ প্ৰশাসন আহিছে আমি শুনিব পাইছে মানে কুটি গাড়িব নাকি ইয়াতে আমি কুটি গাড়িব নিদিম আমি ৰাইজ সব একটাই আছে কুটি গাড়িব নিদিম এইটোৱে বিভিন্ন সময়ত আপোনালোকে দাবী উত্থাপন কৰিছে যে ষষ্ঠ অনুসূচিত যি আচলতে 6 শিডিউল এৰিয়া বেলেগ বহিৰাগত মানুহে নাপায় আমাৰ 6 শিডিউল এৰিয়া আসাম গভৰ্ণমেণ্ট ইয়াত আহি মানে নাপায় আমি দিব নোৱাৰে দাদা আপুনি
চৰকাৰী